हेलौ लोगोफोर, आंनि फेसबुक पेज नायगिरि बिथांमोन, आदैमोन, खबर सबरा बोरै दङ? आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर, आरो कमेन्ट हरनो दाबाव। आंनि चेहराखौ नुनानै माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर। नै एकदमबारे लान्टा जिर'आव होजाबाय आरो लोगोफोर। माबायदि नुदों आंखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो लोगोफोर, लाइक। आङो बारि फारसे बेरायफैदों आरो सफारि गोमोन नागिरफैदों जानो। एकदमबारे लोगोफोर मारै नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। सफारि फिथाइ नागिरफैदोंमोन आं, माथो सफारि फिथाइयानो गोमोनानो गैयालै। आदैमोन, नोंसोरबो जानो नामा सफारि फिथाइ? गोमोनानो गैया आरो ना, एकदमबारे जिर'आव होजाखाबाय लोगोफोर। नोंसोरलाय जिर'आव खानायखौ सिनजाफेरगोन ना सिनजाफेराखै लोगोफोर? खोन्थाहरलाय माबायदि नुदों। नै सफारियानो फिसा फिसाथार आरो गोमोनानो गैया। आदैमोन, गोमोनानो गैया आरो बेखौनो जालाबायथामसै। एकदमबारे गोजौआवसो दङ, दान्दाखौनो लाबोआसैना आङो। दान्दा लाबा सुख्लायनो हागौमोन। आदैमोन, खबरफोरा बोरै जाखो? माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। एकदमबारे आं नेनानै थाबाय थागोन आरो ना। बाब गोराथार माथो, गोराथार, गोथांसो आरो। एकदमबारे सफारि बिफां आरोना जोंना। हे गोराथार, जानोनो हाया। गोमोनानो गैया आरो गोजौआवसो दंमोन। गोराथार, जानो नामा आदैमोन? गोराथार आरो एकदमबारे गुन्दा लिदार बायदिसो नुदों नामाब्रा लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। गुन्दा लिदार नुदोंना माबायदि नुदों? दारियाबो दोंनैस्रोजों हेभि नुदोंना लोगोफोर? एकदमबारे सोरबाफोर नुदोंबा लाइक थुनो दाबाव लोगोफोर, आरो शेयार खालामनो दाबाव गोसो फाग्लाखौ। एकदमबारे लान्थाथाजों मोजां नुदोंना नुवाखै? आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। लान्थाथाजों मोजां नुगोना नुवाखै लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। टां लान्थाथानो मोदान गुलायदों दा लोगोफोर? आदैमोन, सफारि फिथाइ जाहैदोंमोन आं। सफारि फिथाइयानो गोथावानो नङा आरो मोनाखैनो आरोना लोगोफोर।
बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ बाय बाय।